हाय लोगोफोर, आंनि बे आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आङो न'आवनो पनिर बनायगोन, बिनि थाखाय आङो बारियाव मोखै हाननो फैदों। बाबुआबो ओंखाम उखैबाय होनना बुंदों, बिनि थाखाय आङो ओंखाम जानो भाजा बनायनो नागिरदों। बिनि लोगोसेनो आङो पनिरखौबो बानायना दोनखानो नागिरदों दा मोनानि थाखाय। नै मोखैया पनिर बनायगोन आं बिजोंनो। आरो बेयाव आङो आलु भाजाखौ बानायगोन, गाजर आलुखौ। आरो नै गाइखेरबो बहायना होदो बिथिंजाय। गाइखेर पनिर बनायगोन ना बेखौ। संख्रि हालदैखौ थावआवनो होना लाखागोन भाजानिबो। गाजर आलु गाजर आलु गाखिरा गोदौबाय। भाजायाबो थाबनो मोनगोन। गोदौबाय थादोना, दा गेसखौ बन्द' खालामना होनोसै। भाजाखौ नायनि एबार, भाजायाबो मोनसिगोन। दा मोखैखौ होनोसै नै। नै मोखै होनायखाय गावजोब्बायना दा नै बेखौ सेबनानै पनिर बनायनोसै। सेबनायखौ नायबाय थादो नोंथांमोना। दा नै कुकार मोनसे लादो, कुकाराव हिखौ होगोन। नै आंना सुरनि नैबे सुरनि गोबा माने बेखौनो लादो। सुरनि गोबायाव बेखौ लुनोसै। मोखै होदो नालाय, बेखायनो दै एसे होनांगोन गोखैया खारनो थाखाय, नङाबा जानो गोथाव जानाय नङा पनिरा। जि गोरा सेबनांगोन माने बेखौ, बिनि दैखौ सेबजोबनांगोन। भाजायाबो मोनबाय, नै बाबुआ एरदों। जाबाय दानानै पनिरा। दा पनिरा समान जानांगोना, बेखायनो बिदो एसे नारसिनना होगोन। नारसिननानै ओमफ्राय बिनि सायाव गोलोर बुस्थु होना दोनगोन। नै गोलोर बुस्थु नैयाव जाबाय। नैबे गोलोर ना, बेखौ होना दोनदो। जाबाय आंना पनिरा, दा मोनायाव जासिगोन।
ओंखामखौ आंबो एसे जानोसै नै एसे जागोन बांद्राय जाया। आंना पनिरखौ हाना लाबाय नै आधा लिटार गाइखेराव 12 पिस पनिर ओंखारदो। नैबे पियाज हाना लाबाय, हाइजें रुसुन बानलु देना लाबाय, नैबे गलमरिच देना लादो, नैबे धनिया पाउडार देना लादो, धनिया बेगरखौ देनानै लादो निखौ आरो नैबे जिरा आरो पासफुरन एसे देना लादो आरो नै गाजर आलुदोसो बानायगोन, बिलाहि गैया माने लाबोनाय। नै थावाबो गुदुं जाबाय, पनिरखौ फ्राय खालामना लानि एसे। फ्राय जाबाय नै पनिरा। नै पनिरा फ्राय जाबाय। दा पियाजखौ होनोसै। हाइजें रुसुनखौ होनोसै दा। हालदै होनि। धनिया पाउडारखौ होनि। जिरा आरो पासफुरनखौबो होनि। बेखौ लास्टाव होगोन। दा बेखौ होनोसै आलुखौ। संख्रिखौ होनि दासो। खोबना दोननि दसे। दै होनोसै। दोननि। फरायबाय थानायावनो बाबुनि खोमाया जि मानदोंनो। नोंनि फैसाजोंसो बानायगोन ना न'खौ? नोंनि फैसाजों। मालायनि फैसाजों। बेखौनो गाबोन मोखां हुगारना होगोन आं। आंना मोनबाय नै ओंख्रिया। नै पनिरा जि बरिया जादों नै। पनिरा जि बरिया जादों। गलमरिचबो होबाय आङो लास्टाव होदोंमोन देखायबाय थायासै। नोंथांमोनाथ' आंखौ मिथिखाबाय जानांगौ। आंना सब ओंख्रियावनो माने लास्टाव गलमरिचखौ होयो। नै पनिरा मोनबाय, दा ओंखाम खुरनोसै जानोसै।